ओमफ्राय बे हौवाया ना, हौवाया बेबायदिजोंनो गोबाव माबानानै जोङो गारलायलायबाय हो। दा गारलायलायनानै बेजों सिरिलायसैमोन। ओमफ्राय आङो जेला नैबे आं US नि सेंग्राजों, जेनेबा बेनि आसोल न'आ जाहैबाय सुइजारलेण्डनि हो, बे US आव थायो। ओमफ्राय दा आं फैदों बेजों हो। ओमफ्राय आङो बे फैनाया जाहैबाय, आं बहुद काहानिनि दङ सिङाव, आं खिथानोसै काहानिखौ, खोनासं। बुंदो। बियो जाहैबाय US आव डिजाइनार मावो, बिनि फादारा जाहैबाय बाक्सानि। बाक्सा अदालगुरिनि, बियो सुइजारलेण्डआव, बाक्सा अदालगुरिनि ना बियो। ओमफ्राय बिनि फादारा सुइजारलेण्डआव चिफ इन्जिनियार, फरेनार्स हिनजाव लादों, लण्डनाव सानैबो फरायोमोन। बे फरेनार्स हिनजावजों बिसिनि फादारा लण्डनाव फरायोमोन। लण्डनाव फरायनायाव बोरै लोगो मोनलायनानै हाबा जादों आरो बिसोरो। हाबा जानानै ओमफ्राय सुइजारलेण्डआव न' बां लुनानै थाबाय। ओमफ्राय बिसिनि बिफाया, आं जायजों फैदों बिनि बिफाया चिफ इन्जिनियार, ओमफ्राय मादारा बिदिनो माबा आरोखि, मा होनो बेखौ, बेंक मेनेजार, गाव मावो डिजाइनार। ओमफ्राय बे डिजाइनार मावनानै बियो US आव थायो, सुइजारलेण्डआवबो थायो, जेरावबो थायो। ओमफ्राय बियो जेनेबा बेहा थाखा फैसाया जोबनो गैला हो, थैनानै थांबाबो जाबाबो जोबनो गैला नालाय। बिनि बिफाया थैयैनि सिगाङाव होनदोंनो, नर्थ इस्टआव नों थां, मेरे जायगाफोर दाना हो होनना बुंदों नामा। ओमफ्राय बियो आंखौ बोरैबा लोगो मोनदों आरोखि, बियो बेनि सिगांनो, बे बिफा थैयैनि सिगाङावनो आंखौ लोगो मोनखादों आरो। बियो आंजों फ्रेन्ड जाबाय फेसबुकआव, फ्रेन्ड जानानै आंबो बर'खाय फ्रेन्ड जाबाय, नङा होमबा, मोजां गुड फ्रेन्ड जाबाय आङो। फ्रेन्ड जानानै लोगो जानानै मोजां जाबाय। बियो आंखौ मोजां मोनो, नाथाय आं मोजां मोना, आंहा फेमिलि दं बिदि आरोखि। ओमफ्राय आङो उनाव आंबो बेजों बिदिनो नोंजों रायज्लायबाय थायोबा आं माबायदि जागोन, नङा होमबा, एसे गलिलाङोना, रायज्लायबाय थायोबा मानसिया रायज्लायबाय थायोबा गलियोना। ओमफ्राय बेजों आं गलिलांबाय, आंबो मोजां मोननो हमबाय। मोजां मोननो हमनानै बियो सानसेखालि ओरैबायदि जाबाय, आं नोंसिनि देसाव थांनोसै जाबाय आरोखि, नर्थ इस्टआव थांनोसै आं, इण्डिया नर्थ इस्ट जाना है मेरेको, बिजनेस करना है होननानै बिजनेस खालामनो आंखौ मोनसे हा बायनो हरबाय, बै इउनिभार्सिटि बायदि बानायनो होननानै। बै माहाय मिथिबाय, बे हाग्रामा सारनि खेबसेया, खेबसेनि ओरै सोनाबहा लांदां गैया होमबा, बे हाग्रामा सारनि हाया क'क्राझाराव, बेहाय इउनिभार्सेल बायदि खालामनो होननानै बियो माबा मोनसे मल खालामनो होननानै माबाबाय आरोखि। ओमफ्राय बियो आंखौ हा बायहोबाय आरोखि। आंबो बिजनेसमेन मानसि ना, बिजनेस वमेन ना आंबो। ओमफ्राय दाना आंहाबो फाथ्था नांबाय, आंबोथ' बिजनेस माबा पार्टनारशिप जायोबा आंहाबो फायदा जागोन होननानै आं नागिरबाय आरोखि, नागिरनानै होबाय माबाय। ओमफ्राय दाना बियो माबा खालामबाय आरोखि, आं बोरायनो आं खिथाथ'वाखैमोन बे बिजनेस मावगोनखौ, जायखिया जों सिरि सिरि मावदोंमोन आरोखि। ओमफ्राय बियो बेथ' जाजोब्बाय, हाया रायलायनायाबो जाजोब्बाय, फैसाल' हरनांसिगौ 8 crore माबा आरोखि, 16 crore हरनांगौ आरोखि। ओमफ्राय बै 16 crore। आरो बै UN academy खाथियावबो आधा बिगा लादों आरो, बेयावबो 2.5 crore। थारमाने आंनाव खेबसेनो आंनो 10 crore हरनोसैमोन आरो फैसाखौ, आंनि एकाउन्टआव, आंनि बिजनेस एकाउन्ट दं नालाय, बे बिजनेस एकाउन्टआव हरनोसैमोन आरो। ओमफ्राय बियो मा खालामबाय, दिनै बायदियाव हरनो नागिरबा गाबोन बायदियाव, दिनै बायदियाव जों रायलायबाय, गाबोन बायदियाव बे फैसा हरनोसै आरो आंनि एकाउन्टआव। होमबा मा जाखो, दिनै बायदियावनो सासे लोगोआ, बेनि लोगो डिजाइनारा ओरै होननानै खिथाना होबायनो, नै आन्टि नोंनि फिसालाया नैबे हिनजावखौ गोसथोयो, नर्थ इस्टनि बियो, सानै गथ'नि बिमा बियो, बेखौ गोसथोयो होनबाय आरोखि। दाना मालायनि खुगानिफ्राय खोनाबायना बिमाया, बिराद दुखु मोनबाय आरो। ओमफ्राय खोनानानै सुइजारलेण्डनिफ्राय एकदम हरजों हर 2थायावनो थांबायनो सुइजारलेण्डनिफ्राय US आव, बे थायो US आव थांनानै होनहैबायनो, थांनानै जा रागा जोंहैबाय। बिनि बे सुइजारलेण्डनि जेसेबां गारि घरा न' बां बेनिखौ सिल खालामना होजोबखाबाय आरो। ओमफ्राय US आव थांनानैबो डिजाइनारनि जेसेबां बेनाव गासैबो माबा दङ, थाखा फैसा जेसेबां दं, बेनि पासपर्ट बायदिसिना भिजा टिजा जेसेबां दङ आरोखि, बेनि डिजाइनारनि माबा बेखौ सेस सिल खालामना होजोबबाय बिमाया। ओमफ्राय दाना सिल खालामबाय नालाय, बेथ' बिराद गाबबाय, दुखु मोनबाय, आंनि सिमांखौ मानो बिदि खालामखो होननानै। बिनि बिफायाबो थैनानै थांबाय, बिफा थायोमोनबा बिदि जानाय नङामोन, बिफायाबो थैनानै थांबाय, आंनि मेगनावनो थैदों। लेन्डस्लाइड जानानै थैदों। ओमफ्राय आंनो खिथाहरजोबखानाय भिडिअ कल खालामै खालामै नै फादारा थैबाय हस्पिटालाव बिदि बिदि होननानै। ओमफ्राय दाना मा खालामनो बिमाया ओरै होननानै सोंबाय आरो बे हौवाखौ, नों बे गथ' सानैनि बिमाखौ लानो ना आं होनाय हिनजाव बे माबाखौ लानो होननानै सोंबायनो। ओमफ्राय सोंनायाव होनबायनो आंथ' मोजां मोननायखौ आं गारनो हाया, आंथ' बै नोंनि होननाय हिनजावखौथ' आं मोजां मोना मा मम, आं थैब्लाबो आं गारनो हाया बे हिनजावखौ जाबाय आरोखि। माने नोंखौ आरोना? औ आंखौ होनबाय आरोखि, थैब्लाबो गारनो हाया आं बेखौ होनबाय आरोखि। आं बेजोंनो थांगोन होनबाय आरोखि। होमबा नों बेजों थाङोबा नोंनि फैसाया गरसेबो मोना, थाखा फैसा गारि घरा न' बां गासिबो सिल, भिजा थिजा पासपर्ट गासिबो सिल, नों माजों थाङो थां, जिर'जों थां होनबाय आरोखि। बेनाव बेसेबांबा बुरजा फैसा दंमोन, खुनुरुखुम माबा मोनसे बेगाव 80 लाख दंमोननो, बिदिखौनो बिसोरो ओरैनो लालाबायो आरो, गारियावनो लालाबायनानै बेरायो। थाखायानो जोबनो गैया नालाय बिसिनाव। 80 लाख मोनसे बेगाव दङमोननो। 80 लाखआ दाना 3 लाखल' मोनबाय, 3 लाखखौ खुनुरुखुम दोनखुमा हरनो मोनदों सौखि सिङाव। ओमफ्राय बे बेग मोनसेखौ लानानै थांजोब्बाय, गासैबो सिल जाबाय। ओमफ्राय आं दा मा खालामनो ना, बियो होनहरबाय आंखौ, नोंनि थाखाय आं गासिबो कुरबान खालामजोब्बाय, आं मम सम गासिबो गारजोब्बाय, आं थाखा गरसेबो नांला जाबाय आरोखि। आं नोंखौ गारबा बे फैसाया दानो हेलौ होनबानो मोनो, नाथाय आं नोंनि थाखाय आं कुरबान खालामजोब्बाय जाबाय आरोखि। आं नोंनि बिना आं थांनानै थानो हानाय नङा होनबाय आरोखि। ओमफ्राय आयु नों मानो बिदि खालामखो होनबाय आं, बिदि खालामनो नाङामोन होनबाय आं, आंनो नाङा, आं थाखा फैसाया आंना सानसे फैफिनगोन, बे थाखायालाय मासै होनबाय आरोखि, बे थाखाया जेबो नङा जाबाय आरोखि। ओमफ्राय दाना बेयो मा खालामबावनो ना, आयौ आं नोंखौ मा खालामनांगौ दे सानबाय आं। होमबा आंबो एसेसेल' मोजां मोनो, मोजां मोनबाबो आंहा फेमिलि दंना, आं मोजां मोननो हाया एथ'ग्राब माने, फै नोंखौ आं हेल्प होगोन बिदि आरोखि। दाना बियो आंनि थाखाय कुरबान खालामजोब्बाय, आं दाना बिनि थाखाय आं मा खालामबावनो नङा होमबा। दाना आंहाबो कुरबान खालामनोसै नै, आंखौ होनहरबाय आरोखि। दाना सानसेखालि नैबेबायदि रायलायफुबाय थानाय, मेसेज रायलायफुनाय थानायावनो नोंगुमैया नोंदाया आंखौ सोरजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै नायबा दाना बेजोंसो गेलेदों। ओमफ्राय गेलेयै गेलेयै आंबो गाबबाय, गाबो आरो गेलेयो आरोखि, मारै बिदि जाखो नों होननानै। थारमाने नोंदाखौबो गिबावला आङो, लाजिलाबो, मारै बिदि जाखो होननानै। Don't care माने बियो अन्थाव बाथाव जाबायना, अन्थाव बाथाव जाबाय, गिला आरोखि। ओमफ्राय बियो ओमफ्राय बे सोर जाबाय आरोखि, नों मानो बेजों मेसेज गेलेबाय थादों सोर होनबाय। दसे थानानै बेनो कल खालामबाय बियो, कल खालामबा नों सोर हु are you होनहरबाय आरो आंना बोराया। ओमफ्राय बिसबिसाव आंनो इंलिसखौ होबाय थायो नालाय बे रायलायनाया, माने हिन्दीखौ लिरनो रोङा नालाय इंलिसनि लिरना हरबाय थायो आरो बेयो। ओमफ्राय आंहा इंलिसखौबो रोंजोबा, आं हिन्दील' रोङो आरोखि। ओमफ्राय बिसबिसाव बेयो इंलिस हरोबा आङो बिदिनो आङो माबा ट्रेन्सलेट खालामै खालामै नायनानै आं हिन्दी लिरना हरो आरो। ओमफ्राय दाना मा खालामबाय बियो, ओमफ्राय हु are you होनबा आं नोंनि वाइफनि फ्रेन्ड जाबाय आरोखि। फ्रेन्ड माने आं लाभ खालामो नोंनि वाइफखौ होननानै। दाना डाइल खालामबाय आरोखि, डाइल खालामनानै रायलायबाय माबाय, आं नोंनि हिनजावखौ आं जोबोद मोजां मोनो, नों हायोबा हगारदो जाबाय। हजोंनि मानसिफ्रा डाइरेक्ट डाइरेक्ट होननो हाथारोना, डाइरेक्ट डाइरेक्ट रायलायनो हायो। ओमफ्राय दाना रायलायबाय, दाना मा खालामनो ना बियो जों सानैखौ मोजां मोनो होननानै मिथिनाय लोगो लोगो आं थांगासिनो दङ 5 मान्थसनि गेजेराव जाबाय आरोखि। मा 5 मान्थस, दानो फै, दानो लानानै थां जाबाय आंनि हासबेन्डआ, आं हगारगोन जेबो नङा, नोंसिनि मोजां मोननायाव आं जेबो हेंथा होआ होनबाय आरो। ओमफ्राय दाना बिदिनो जालायबाय, बिदिनो एसे झगरा जालायबाय माबाय बिदिनो। ओमफ्राय नेक्स्ट देयावबो बिदिनो फन हरबाय, फन हरनानै माबाबाय जों। ओमफ्राय दाना डाइभर्सनि सुरु लालायलायबाय आरोखि, डाइभर्स जानोसै मानोसै होननानै। दाना आं डाइभर्सखौबो खालामनो बायो, आं आदाखौनो जि मोजां मोनो आङो, नङा होमबा, बिराद मोजां मोनो, आंनि परिबारखौ आं बोरै गारनो, आं डाइभर्सखौनो खालामनो हाया बिदि आरोखि। थारमाने ओरैबो जाया ओरैबो जाया जाना होबाय आंखौ बिदि आरोखि। ओमफ्राय आं उनाव आं सर्टकाट खिथाबाय दे, सर्टकाट खिथानोसै आं हाला, आं बिराद माबाबाय। ओमफ्राय दाना आं मा खालामबावनो, 1 मास जोंना न'खरनि मानसिफोरखौ लेंहरलायनानै आंखौ डाइभर्सनि खोथा बुंबाय आरोखि। डाइभर्सनि खोथा होनलायलायनानै दाना बोराया होनबाय, डाइभर्स खालामोबाथ' फाथैलाय बिसियोबाथ' कर्टआव थाङोबाथ' नोङो बुजागोनबो, सोरबा समाजजों बुजागोन, सोरबा न'नि मानसिजों बुजागोन। दाना आंहा बुजानो होननाय सोदोबखौनो जा गिबाय। आंथ' लाजियोबो गियोबो, बुजागोनबो मागोनबो, सोरबा न'खरनि मानसिया बुगोनबो नोंखौ होनबाय आरो। ओमफ्राय आंथ' बिराद गियो बुजानाय मानाय बायदि लाजि फोनांनायफोरखौ। ओमफ्राय बेहाय दाना आङो मास मोनसे थानानै सिरि आं गारनोसै बे हौवाखौ होननानै सिरि थानानै आङो फनबो हरा फेसबुकबो हरा जेबो खालामालासिनो आं जिं एपजों गेलेदों बेजों, मिथिबाय? नों फैदो नर्थ इस्टआव फैदो, आं नोंखौ नर्थ इस्टआव आसामाव हेल्प खालामसै होननानै, नों फैदो होनबाय आं। बियो दाना मा खालामबाय ना, फैनोबो हाया, फैनो होनबा बोरै फैनो, बिनि भिजा पासपर्टआनो जायाखै, गैला, सिल जाजोब्बाय, गोदानसो बानायदोंना, फैनो होनबाबो फैनो हाया। दा मास मोनसेनि उनाव बियो फैनो माबा खालामबाय। ओमफ्राय आं बे मास मोनसेनि फैनो होननायखौ आं हासबेन्डनो खिथायाखै, सुटकेसनि थाबाय थाबाय आं, सुटकेससे थाबाय थाबाय आं। ओमफ्राय आं ओरै होनना बुंदोंमोन आरो हासबेन्ड सिगाङाव, नों बेखौ फंबाय रबै मानियोबा आं बेनो दस्रा हिनजाव होना होनोसै होनबाय आं। आंनि फिसाया मानिथारा। ओमफ्राय मानियालासिनो थाबाय नालाय माथो खालामबावनो, आं कुरबान खालामसै, आंनि फेमिलिखौनो आं गारनोसै होननानै माबा खालामबाय आरो। बिसोर आलो गोजोन थाथोंसै, नांगौबा आं आंनि लाइफआ डिस्ट्रय जाथोंसै होननानै आं फैदोंमोन। दा दिनै फैनायाव दिनै मा मा सेस आपल'ड जाजोब्बाय नै, बिदिसो जाजोबना होजोब्बाय, आंनि लाइफआ डिस्ट्रय जाजोब्बाय। ओमफ्राय दाना आंजों लोगोसे बै माखासेफ्रा रोनावफाजोब्बाय। दुर्गा खार्जि होननाया बिदि भाइरेल खालामनो मोजां मोनबाय बिदि आरो। ओमफ्राय खालामदोंबो दाना माखासे मानसिफ्रा गासिबो एडिट खालामना होजोब्बाय नै, सोरजोंबा सोरजोंबा माबा माबि एडिट खालामजोब्बाय।